खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरो आंनि फुंजा बरगारि ब्लग्सआव आरो गोदान फिन खनसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो बोराइ बाथौनि अननायाव मोजाङैनो दङ। आङो दिनै मोनसे न'खराव थांनो नागिरदों। बिथांमोनहा गोदान न' हाबनो नागिरदों। नायलांबाय था नोंथांमोनहा, आं हागौमानि शेयार खालामनो नाजागोन। नै ना एवदों नै आब'आ। ना एवदों आब'? ना एवदों नै न' हाबनायनि न' गोदान हाबनायनि जानोबा फैदो ना? औ ना एवगासिनो दं नै। जोंनि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि थिखोन्द्र बसुमतारी सारनि बिल्डिं हाबदों। अमा एवदों नामा? गोथाव जासिगोन ना? नायलांबाय था लोगोफोर। आरो मैगं सायदोंना आब'आ? मैगं सायदों। आं दा खेब मा मैगं बेयो? सबाय बिमा? सबाय बिमा ना? आलु लाब्रा पियाज सायबाय था, दा जाग्राल' जागोन आङो। आंहा लेट जाबोबाय आब'। संनानै खावनानै मेंलाय लांनायबो मोनबावबायसो। बिना सिनावलाय बिराद मावथि जोंना बिजावजालि आब'। नै जोंना सिख्लाफ्रा नांगौबा लेंहर लोगोफोर। आंखौ एरनानै हरबायहे। नांगौबा लेंहर लोगोफोर, बिराद मावथि बिसोरो नै मेंनानै जिरायबाय। खाम दामफैजागोन। दङनदां। दङनो दा सफैदों। दा सफैदों। नानि मामि ओंखायनो लाबोबाय। दख'नाखौ गानबोबानो जायोमोन ना। दख'ना गानबोबानो जायोमोन। मानो स्कुल थाङाखै नों आयं? नों मानो स्कुल थाङाखै? ओरै नायलाय मामि, स्कुला बन्द' ना? दे रायलायनाय। हेलौ हेलौ हाय होनदो दे, हाय होनदो। मा नाम नोंना? दालिमि बर'। दे मोजां फरायनांगौलै आयं ना? ओरै नायलाय। मोजां फरायनांगौ बिमा लोगो। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रिमा कान्चन बसुमतारीखौ हांख्रायनानै लाबोदों। बिथां कान्चन बसुमतारीखौ न'खरनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय दे आखाइ खबनानै एसे बोरो फट' लाग्राखौ थांखो हमफा जय थिखिन्द्र बसुमतारी गोथार न' हाबनायनि जय आलो गोजोन न'खर खुंनो हाथोंनि जय बोराइ बाथौनि जय बिमा माइनावनि जय थिखिन्द्र बसुमतारीनि गोदान न' हाबनायनि जय बोराइ बाथौनि जय आलो गोजोन न'खर खुंनो हाथोंनि
अलग है खामदामग्रा मानसि नांगोन थाबायनो हाथारला नामा होनलाय जिरायनो हाथारला थाबायनो हालासो होनबाय जिरायनो हाथारला जिरायनो हाथारला बै न' अलसियासिन न' गोदान हाबनायनि सारनि न' गोदान हाबनायनि मा ओंख्रि लाखो आदैया अनला ओंख्रि नांगौमोन अ अनला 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 गोथावथार अनलाजों दाउजों ना अनलाया बिराद गोथाव जादों अनला दाउ ओंखामालाय ना ओंखामाबो गोथाव लाब्रा अमा मोनाखै औ नों अमा जायाना राफोदनो नायबा अनला आब' अनलाया एकदम फ्राइस होथावथाव गोथाव जादों जाहैदों जादो बेवहाय माइरङा फुरानायासो गोथाव जायो अनलाया माबाया ओरैनो ओंखामबाबो बुरजा बुरजा जादो आंथ' फुरानाखौसो लायो दानसाबाय बाथगासोना मदन जादो ओंखाम नांगौ ना मदन ओंखाम लाबो ओंखाम मदननो बेवहाय जादो नै बिस्रानि बिल्डिं गोदान हाबनाय आब'मोननि जोंनि जिल्लानि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि सारनि बायद' टिकेन्द्र सारनि आब'आ बेसेबा गिदिर बिल्डिं लुनो हाबाय मालाय जोंफ्रा सिमाङावबो हाया सिमाङावनो नुवा आरो मोगथाङाव जागोनाथ' बेसेबा गोजान ना बेनो आब'आ नै न'आबो बेसेबा गिदिर गाहायनिखौल' हाबनानै थाग्रोदों आरो जोंना बायद'मोना जाबाय नै अनला दाउ बेयो अनला दाउ आरो नै बेयो ना फ्राय ओंखाम अमा ए लेबुखौ आन्दायदों अमा आं जाथ'वाखै दा जानोसै दसे थानानै आब'मोना जाग्रोबाय नै जादो मा जादो जादो आयं दे आब'नो मा लादों दाउ अनला लाब्रा ना अनला दाउ ने अनलाजों दाउजों जादो बुरजा बुरजा जा आर'ज खननानै मेंबाय आबैया